खुलुमबाय गासैखौबो बर'सा देरहासार चेनेल जाना गासैखौबो बरायनो लाबाय आं राकेश रामसियारि मैयानि कर'ना भाइरासजों थैनांनाय सुबुं अनजिमाखौ मैया आङो नोंथांमोननि सिगाङाव आपडेशन होदोंमोन दिनै आंनो नोंथांमोननि सिगाङाव आपडेशन होबावनो नागिरदों मैया 6:30 रिंगायाव आपडेशन होदोंमोन आरो दिनै 6:20 रिंगायाव आङो नोंथांमोननो आपडेशन होनो नागिरदों थ' बेसेबां थैखो सुबुं अनजिमाया बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नागिरदों थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों दे गासै दे सुबुं अनजिमा वर्ल्डआव थैनाय सुबुं अनजिमाया थामहिनबा नैबे कर'ना भाइरासजों साग्लोबसारनाय अनजिमाया जादों 6,14,453 जना वर्ल्डआवनो जानाय बियो सुबुं अनजिमा बेनिफ्राय 28,244 जना दासिमहालागै थैबाय आरो रिकभार्डआ 1,37,333 जना दा बिथांमोना रिकभार्ड जाबाय बा न'आव थांबाय बिथांमोना डिसचार्ज जाबाय थ' बेवहाय नोजोर होयोब्ला थैनाय अनजिमाया मैयानिख्रुइ एसे बारायदों मैया 27,000 सामथिंमोन बेनिफ्राय आरो एक्टिभ केस दा नैबे बेरामाव भुगिना थानाय सुबुं अनजिमाया जादों 4,48,872 जना एक्टिभलि बिथांमोना मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लागासिनो आरो बेनिनो नर्मेल कन्डिशनाव 4,24,879 जना एसे माने नर्मेल टाइपनि बेनिफ्राय सिरियास केसा जादों 23,997 जना सिरियास केस जानानै दङ थ' बेवहाय सिरियास केसखौ आरो बै एसे नर्मेल कन्डिशनखौ नायोब्ला एसे सिरियास केसाव एसे खम बिबांनि जों नुनो मोनदों बेनिफ्राय गासै बेनि दिनैसो हामबाय बा न'आव डिसचार्ज जाबाय रिकभार जाबाय आरो माखासे थैलांबाय बेनि अनजिमाया जादों क्लस केस जानाया 1,65,598 जना बिथांमोना केसा क्लस जाबाय आरो बेनिनो डिसचार्ज जानाया 1,37,334 जना क्लस केस आरो बेनिनो 28,244 जना दासिमहालागै थैबाय थ' बेनि गासै सुबुं अनजिमा जे थैनाय हारा बेखिनि थ' नोजोर होयोब्ला बेवहाय जों नुनो मोनदों दे बेनि गासै थैनायनि हारा गासै 28,244 जना दासिमहालागै थैबाय आरो जों बेनि खायसे चार्टफोरखौ नायगोन थ' बेवहाय आं एसे नोजोर होदों जे इटालियाव दाख्लै सानफोर बिराद सुबुं थैदोंमोन नाथाय दिनै गमामायैनो बिथांमोननिया गोदानै बेराम जाफिनाखै आरो थैयाखैबो नाथाय थैनाय अनजिमाया इटालिना बांसिन 9,134 जना थैदों नाथाय इउएसएना टप पजिशनाव दं सुबुं अनजिमा माने बारानिफ्राय बारा बिथांमोननियाव नैबे बे बेरामजों साग्लोबसारगासिनो आरो गुबुनजों नोजोर होयोब्ला दिनै स्पाइनना बांसिन सुबुं अनजिमाया थैदों बे जाहोनाया दिनै थैनाय अनजिमा आरो माखासेया जिखिनि बेवहाय गोमो निला गाबनि दं बे गोदानै जानाय सुबुं अनजिमा थ' इण्डियाआव गासै 933 जना जादों आरो बेनिनो 46 जना गोदानै केस 20 जना थैबाय आरो दिनै गोदानै थैबावाखै थ' इण्डियाखौ जोङो मोनसे थख' आलादा महराव जों नायबावगोन थ' वर्ल्डआव दा बेवहाय नोजोर होयोब्ला मोनसेबो हादरा दासिमहालागै बेरामनिफ्राय बारग'नो हायाखै नाथाय एसे नोजोर होदों दे सुबुं अनजिमा जानायनि अनजिमाया एसे खमायदों दा बेवहाय 903 जना दिनै थैबाय आरो 18,144 जना दिनै गोदानै बेरामाव नुजाथिंदों नाथाय मैया एसे नोजोर होयोब्ला एसे बारामोन थ' इण्डियानि गासै कर'ना भाइरासजों साग्लोबसारनाय अनजिमाया जादों 933 जन आरो बेनिनो 20 जना थैबाय आरो रिकभार जानाया गासै 84 जना रिकभार जाबाय माने बिथांमोना खुस्थ' होनानै न'आव बिथांमोनखौ नागारहरबाय थ' बेनिनो एक्टिभ केस दा बिथांमोना नैबे मेडिकेल ट्रिटमेन्ट लागासिनो 829 जना आरो बेनिनो 829 जनानो नर्मेल आरो माखासेया बारा सिरियास कन्डिशन गैया थ' बेनिफ्राय नैबे केस क्लस जानाया गासै 104 जन आरो 84 जना डिसचार्ज जाबाय आरो 20 जना थैबाय थ' बेवहाय जोङो बेनिफ्राय मोनथिनो हायो जे इण्डियायावबो जाखिनि मैयानि आरो दिनैनिखौ रुजुना नायोब्ला जे सुबुं अनजिमा बे जानाय एसे बारायदों मैया हयथ' एसे खममोन दिनै एसे बारायदों थ' नोंथांमोनाबो बे ससियेल डिसटेन्स नैबे सुबुं फोनांजाबनाय बेखौ नोंथांमोना गार थ' गासैखौबो आङो नैबे चेनेलनि गेजेरजों लकडाउनखौ नोंथांमोनखौ मेनटेन खालामनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसेनो बे लकडाउनाव नोंथाङा गुबुनाव थांनाङा न'आवनो था आरो न'आव थानानै नैबे बेनिफ्राय जों बारग'नो बे मोनसेल' लामा आरो बेनो मोनसेल' मुलि जे लकडाउनाव नोंथाङा न'आवनो था